खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ मोनसे फिल्मखौसो लानानै बुंगोन आरोखि आं ओमफ्राय एफाराब सिरियास नङा नायलाङोब्ला मोजां जागोन बेयो जेनेरेल सोरबा पलिटिक्सखौ रायनाय बा सोरखौबा माबा मोनसे बुंनाय बे नङा मोनसे ड्राग्सनिबो नङा मोनसे माबा नङा मोनसे मुभि ना मोनसे फिल्मनि बारैसो खोथाथ' बुंनो थाङा खावलायगोनसो आं दिनैनि दिनावहाय जांख्रिथायनि थैसाम ना बेखौ जायफ्रा नायनो लुबैदों बा नायनो नेगासिनो दङ बे मासनि 30 तारिखआव रिलिज जागोन बावहाय मोनसे हारिजों रिलेटेड ना हारियाव जि अलखदाव गोग्लैनाय बै समावहाय जेब्ला जोंनावथ' आफादा जोबनो थाङा नालाय बर'फोरनि गेजेराव जिहेतु गुबुन गुबुन सुथुर जायखौ बुङो सुथुर ना इन्डियान आर्मि बा आसाम पुलिस बा गुबुन गुबुन माबाफोरजों जोङो जेरैबायदि नासयजानाय बा जोंनि एनडिएफबि आफाद थानाय समावहाय जेरैबायदि नासयजादोंमोन ना बेफोरखौ लानानै बा एनडिएफबिल' नङा बा माखासे हारिनि जाथाय जानानै थांनाय बेफोरखौ लाना रिलेटेड खालामनाय मोनसे मुभि जायखौ बुङो जांख्रिथायनि थैसाम गासैबो बर' रायजो राजाया बोजबगोन बा आरो ना अनसायगोन दा बे भिडिअखौनो आङो ससे नोंथांमोननो खोन्थानो सानदों थ' बिदिब्ला जों स्टार्ट खालामनोसै हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा जै बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन माखौ दारायलायबाय थादों बेहाय असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं माखासे जाथायखौ जों नायनानै जोबोद दुखुबो नाङो गोसोबो खाङो जेब्ला बेफोर जाथायफोरखौ नुयो दुखु नाङो गाबनोबो ओंखारो माने गाबनाय मिनिनाय एसे बांद्राय कमेडियान गैया गैनाया
बावहाय फ्रायानो एसे दुखुआनो गोजा रमान्टिक दं ना एसे बेफोरबायदि आरोखि खारन बै समाव एनडि बे थानाय समाव रमान्टिकआबो सोलिदोंमोन जादोंमोन बेफोरबायदि आरोखि बेफोरखौ लालायनानैनो जाय लिरगिरि जाय बिगोमा बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आं खावलायगोनल' बेनो गासैबो बर' रायजो राजाया हयथ'बा नैबे फिल्मखौ नायनानै बोजबगोन बा आरो एसे सोलायगोन ना बेफोरबायदि आरोखि थ' मा बाथ्रा बुंबावनो आरोबाव नायनानैथ' आरो एसे नैबे जाखिनि ससे मुभि ना ससेब्लाबो खोन्थानायाव गोसोखौ एसेब्लाबो गाबखांनाय मोनो दुखु फैयो दुखु नाङो मेघालयनि बाथ्रा ना जोंनि लोगोआनो गावजों गाव जों जेब्ला ओंखाम जाफुबाय थायो ओंखाम एसे एसे जायो बे समावबो जोङो होसोनानै गावजादों आरो केम्पफोरावबो गोबां जाथाय जाना थांदों गावजों गावनो गावखौ सुसाइड खालामना लानाय बेफोरबायदि जाथायबो जादों खारन केम्पआवहाय गोबां खस्थ'नि गेजेरजों थायोमोन थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला नायलांबाय थानो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बयनो दोनथ'बाय जय बर' हारिनि